हाय आंनि बिबारि जि सेक्सिलै सयथिबो खिथि जाजाजोबो थु खिखौ बोरै जानांगौब्रा फाग्ला सोर गोथैयासो खिथि जानोलै आयाव आयाव सोर गोथैया खि जागोनलै खिथि जानो आयाव आयाव हानाय मालाय खिथि जानांगौबा से जागोन माथोलै मानसियानो आयाव आयाव खिखौनो जायोबा होमबा मानसिखौ जाला जोबगोन माथोलै आयाव खिथि जानाङाब्रा माने अननाय मोनोबा अननाय ला अननाय होनोबा अननाय होब्रा मा खिथि जानाय बेलाय थत बिदि जानालै बे भिडिअखौ नायनानै लादै जाम्बा माने दैदेनवारिजों माने बारा सिथाबा खालामनाङा दैदेनवारियाबो बिराद फाग्लासो फाग्ला जानांगौबा सेस जाखागोन नोङो कनजिता बाजै नों माने बारा दैदेनवारिजों सिथाबा खालामनाङा दैदेनवारियाबो बिराद फाग्लासो फाग्ला जानांगौबा उरदायलांखागोन नोङो फुरदायलांखागोन नोङो बारा सिथाबा खालामनाङा दै नोंहाबो माने आदा दंना आदाया मा अनसुला नोंनिया दैदेनवारियाबो देन्जारसो मा बुंदो जाला माला मोनना लानाङा दैदेनवारिखौबो गिथावथाव आयाव आयाव मिउजिक भिडिअ बनायनो लायै बा मिउजिक भिडिअ बनायनो लानानै फुस्लायै नोंखौ ओइथिं माबाफोराव लाङाथ' ओरैनो बेरायबायनो लांखनबायबा सेसखा आरो नोङो हाखराव गोलैबाथाय आयाव बोरै सिखारगोनलै सिखारगौ नानाय नङालै हाखराव गोलैबा आयाव थांनाङा आरो मिउजिक भिडिअ बनायफ्ला नोंखौ लिंलांगोन ना माने बेलेगाव बेरायनो थांनाङालै बाजै कनजिता हाखराव गोलैबा सेस जाखागोनलै बे भिडिअखौ नायनानै लादै जाम्बा मोख्रा बालन्दाफोरनिखौ भिडिअखौ नायनानै बे आदाया क'क्राझारनि आरो माने बिदिल' मोसाबाय थायो आरो बे माने मा होनो खिबु समाव खिथु समावल' मोसाबाय थायो जा लुगैयो मानसिफोरखौ अनथावथाव इमान लुबैयो बिनि खिथुखौ नुनानै मानसिफ्रा माने खिथुआबो जि गुफुर गावदांदां आपेल फिथाइफोर बायदिना नुबा जा लुबैयो आरो जा अनथावथावखालै जा किउटखा बिनि माबाया भाइरेल जानो थाखायनो माने भिडिअ बनायो आरो थ' माने सोरबा नुसनाखै आरो इउटुबार गिदिर इउटुबारफोरा नुसनाखै बेखौ बियो भाइरेल जाजानो बिराद लुबैदों माने भाइरेल जाजानो बिराद लुबैदों आरो भाइरेलनि थाखायनो बियो बेबायदि खालामदों आरो फेसबुक इउटुबावथ' बियो माने भाइरेल जानो थाखाय बेबायदि खालामदों आरो थ' जागवायाखै जागोन र' सानसे नाजाबाय था आदा बिसाल बिनि माबाखौ नुबा जा फाग्ला जायोनोलै बैखौ गुफुर माने मा होनो बिनि खिबुखौ नुबा जा फाग्ला जायोनो हिन्जावसाफोरा आंबो जा फाग्ला जाखायोलै मानो नों फाग्ला खालामो मानसिफोरखौ नों बिदि बन नांलालै आं थानोनो हाया जा फाग्ला जाखायो नोंनि बे भिडिअखौ नुबा माने खिथु समाव भिडिअखौ नुबा खिथु समावना फोरलाब खिथु समावना मोसानायखौ नुबा आं थानोनो हाया बिराद फाग्ला जायो खाथियाव थांगोन बायदि जायो आरो जा अननो ओंखारना माने बिराद फाग्ला जायो भिडिअ बनाय फाग्ला खालामनाङा दे मानसिफोरखौ माने बिराद फाग्ला जायो बेफोरबायदि माबाखौ नुबा आरो बिराद बोरखाङो बोरदावलि जानाय बायदि जाखाङो आरो मानसिफोरा बेफोरबायदि भिडिअखौ नुबा बिराद मायाबा जाखाङोना आयाव मा बुंनो आरो बिदि बनायनाङालै आदा माने बिराद थानोनो हाया जायो बिराद फाग्लि जायो हिन्जावसाफोराथ' बिराद फाग्लि जाखायोनो बेफोरबायदि भिडिअखौ नुबा आयाव बिराद फाग्लि जाखायोनो आयाव आंबोथ' थानो हाया बिराद फाग्ला जायो खाथियाव थांनानै अनगोन बायदि जायो आरो माने अननो ओंखारना बिराद किउट खाना नुबा मानसिफोरा आजिखालिलाय मा बुंनो आरो बाबा हराव उन्दुनायाव बिराद सानफ्लांबाय थायो आखाइखौ माने बिखायाव होनानै बा बिराद सानफ्लांबाय थायो आरो हाय मा खाफाल मादि बिराद बिदिनो सानबाय थायो माने बेफोरनि बागै सानबाय थायो आरो माने बिराद ब्रेनाव हाबना थायोना माइनाव हाबना थायोना माने बेफोरनिल' सानबाय थायो आरो बेखौल' सानबाय थायो आरो बिराद अननो लुगैयोना बेबायदिनो आरो बिदि बन नाङा दे क'क्राझारनि आदा बिसाल बिदि भिडिअ बन नाङा बिराद फाग्ला जायो आं थानोनो हाया बिराद हरफ्रावबो आयाव आखाइफोरखौ बिखायाव दांग्रोमफा खालामो आरो मा जागोन मा मागोन
गार्लफ्रेन्डफोर थानायमोनबा टाइम स्पेन्ड खालामनो हागौमोन आरो थ' टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय माने गार्लफ्रेन्ड गैया बा ओरैनो बरिं लाइफ जायोना सिंगोल लाइफ माने थ' माने बेबायदिनो माने लाइफआव माने सासे जिउनि लोगोरि सायख'ना लानांगौ आरो मोजां माने बर जानायफोराव बा माने बिदिनो सुखु दुखु माने जिउनि खिथाफोरखौ माने फिलिंसफोरखौ शेयार खालामनो थाखाय माने जिउनि लोगोरि नांगौ आरो सासे गार्लफ्रेन्ड नांगौ आरो थ' बेबायदिनो माने मा होनो हेल्प खालामनो मोननाय हेल्प खालामनो हानाय बायदि माने बेखौबो आं हेल्प खालामनाय बा बेबो आंखौ हेल्प खालामनाय बायदि बेबायदि सासे जिउनि लोगोरि नांगौ आरो नङाबा सिंगोल थाबा खामानि गैया बेकारसो भंख्राख्रा माने मुख्राख्रा मांख्राख्रां जायो आरो माराम खानाय बायदि जायो मेलेमफोरा माने गार्लफ्रेन्ड गैजायाबा माने सोरजों रायज्लायनो सोरजों थानो माने रायज्लायबासो माने माइन्दआबो माने फ्रेस जायोना माने रायज्लायाबा माने माइन्दआ जनानै थाबाय थायोना जनानै थाबाय थाबा जाया आरो माने माइन्दखौ माने माबानांगौ आरो जायो आरो बिनिखायनो माने गार्लफ्रेन्डफोर थानांगौ आरो लाइफआव थ' जोंफोरबायदि सिंगोला मा खालामनो मा थानो जायो आरो माने हरफोराव माने आखाइफोरखौनो माने बिखायाव दांग्रुबबायनानै दांग्रुम माने उपाय गैया आरो बेफोरबायदि थानांगौ जायो थ' बिनि सायाव आरो बेफोरबायदि माने खिथु समाव माने मोसानाय भिडिअफोरखौ नुबा बिराद सानफ्लांगारो आरो मेन्टेलफोरा बिराद माने मा खालामगोन मा थागोन माने गार्लफ्रेन्ड थानायमोनबाहाय माने बेफोरबायदिनि टाइम स्पेन्ड खालामनो थाखाय बिराद सानफ्लांबाय थायो आरो थ' फाग्ला जायो बिदि खिथु समाव मोसानाङा आदा बिसाल बा बाजैमोन बा आगैमोन माने बिराद फाग्ला जायो हिन्जावसाफोराबो हौवासाफोरनि खिथु समाव मोसानायखौ नुबा बिराद फाग्ला जायो क'क्राझाराव माने बेफोरबायदि सेंग्रा जालायफोरा माने खिथु समाव मोसानाय गैयामोन माहानिफ्राय सनना फैखोथाय इसां माने भिउस मोनगोन बा मा होनो लाइक मोनगोन कमेन्ट मोनगोन होननानै माहानिफ्राय सोलोंना फैखोलै मा क'क्राझाराव माथो बेफोरबायदि सेंग्राफोर गैयामोन खिथु समाव मोसानाय सेंग्राफोर गैयामोन बा मा एसां मोजांसो दंमोन स्मार्ट बा लुक्सफोरा मोजां माने बिराद स्मार्ट बिराद माने टेलेन्टसो दङ माने क'क्राझारावबो बेफोरबायदि ओंखारबाय बा मा जागोनलै खिथु समाव मोसायो जा फाग्ला खालामखायोलै ओमफ्राय बिसोरो सेंग्राफोरखौबाबो सिख्लाफोरखौबाबो जा फाग्ला खालामो